मोसानाय रिहार्सेल होनो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामसै लोगोफोर नायलांबाय थादों बेखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालाम लोगोफोर नायलांबाय थादों बिदिबा मोनसेयैनो जायामोन दाबो मानसिफोर नेनो बानानै बाजार खालामफैदोंमोन आरोना दसे मोनालायनासो मोजां मोनदों लोगोफोर नङा जाखायो खननाया बे साइनायो बारा गाज्रि जाया है थाब माबानायानो गाज्रि जाखादों खारखांबाय सासेनांगौ नुयोसो जादों दा हेल'जे गामियाव लाइट होदोंब्रा अके नों मोसादोंलै नों मा भिडिअ रेकर्ड खालामो बे भिडिअआ सानसे सिगां आरोना बेखौनो बेयाव सोदेरनानै होफाबाय आङो नायलांदो नोंथांमोना जास्ट ससेल'सो आरोना
जायोलै मोसानाया माबायदि जादों कमेन्ट खालाम लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखै माथो खाथिद्रायाव थाफ्लांदों मा गोदो बियो नोंगौना दामोन One, two, three, four. kunci mana bodoh? Coba gini video. Oi, passa 10 e 5 segundos.